DWLWNI समस्तिनि सिङाव थानाय जेनाखि बिसमुरि ना बिसमुरि प्राइमारियावहाय ओरैबायदि जयनिं हाबाफारिबो लादों आरो बेजों मिटिं जादों रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारदों आरो बिनि सायावहाय माबा मोनसे जेन'बा दिनै बुंनांगौ नुस्रा दङ नामा? दङ। आङो UPPL राजनितिकनिनो सासे सोद्रोमामोन। ओमफ्राय जोङो दा बिथांनि जिथुनाखि प्रमदनि जिथुनाखि सरकार सालायनाय बे सरकार सालायनायखौ जोङो गोजोननाय मोनाखै। गासिबो जोंखौ दोनखोमा थाखोमा खामानिखौ मावो। बिथाङा जुदि जास्ट माने प्राइमारि लेभेल BCDC लेभेलनि गावसिनि जिथुनाखि वार्कारफोर बिसोरखौनो जुदिसो मोजाङै जुदिसो बुजायनानै रायजो राजाखौ माबायदि दैदेनलांनांगौ माबायदि सिटुएसनजों माबायदि खामानि मावहोलांनांगौ बेखौनो जुदि फोरमायहरनो हायाबा आरो बिथाङा अल BTCनि रायजो राजाफोरखौ बोरै बुजायनो हानो। दा बेनि थाखायनो जोङो दिनै हाग्रामा सारनि दैदेननायखौ गोदोनिफ्रायनो मोजां मोनो गोसोजों मोजां मोनो। बेनि थाखायनो जों दिनै आरो BPFआव जोङो दिनै बेसेबां थारिख बे थारिखआव जोङो दिनै माने हाग्रामा सारनि दैदेननाय सरकाराव जोङो दिनै जइन जाफिननाय जादों। दिनैनि डेटआ 20। हाग्रामा पार्टिखौ नागारनानै BPF पार्टिखौ नागारनानै UPPLआव थांदोंमोन। दा UPPLआव थांनायनि बेलायावहाय UPPL दोलोआ नोंसोरखौ मा बुंनानै लाङामोन? आङो सैथो खोथाखौ बुंगोन। आङो BPF दोलोआव गोदोनिफ्राय गैखायामोन। मानो होनोबा आङो इगनर खालामनाय बायदि जागोन। आङो UPPLनि माने गुबैथारमोन आरो नाथाय आङो ओरैबायदि गोसो गाज्रि मोननानै आं माने जोंखौ ओरैबायदि थगायना जोंखौ ओरैबायदि इगनर खालामो। माने गाहाय लेभेलनि जिथुनाखि गामियाव बिबान मोननाय मेम्बार्स आरो प्राइमारि लेभेलाव थानाय बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोननि माने जिथुनाखि आदर्श नीति जों बेखौ मोजां मोनाखै। बेखौ मोजां मोनैनि जों दिनै हाग्रामा सारनि दैदेननाय सरकारखौ जोङो गोदोनिफ्राय नुनाय हिसाबै जों दिनै हाग्रामा सारजों जइन जाफैदों आरो। होमबा UPPL दोलोआ दि बुंबाय थादोंमोन सिगांनिफ्राय जेनाखि ओरैबायदि रायजो राजाफोरखौ जों अनसुंथाइ होबाय रायजो राजाफोरनो जों ओरैबायदि सहाय होबाय एकदमबारे PM किसाननिफ्राय लानानै अरुण'दयनिफ्राय लानानै लामानिफ्राय लानानै ओरैबायदि डेभेलप मावबाय होननानै बुंबाय थादों। नोंदि सासे UPPLनि सासे फुराना कर्मि हिसाबै नङा होमबा नों एसेसो मिथिबायगोन नामा बिथांमोननि जेनाखि माविखौ? जोंथ' सैथो खोथाखौ बुंगोन नुवाखै जोङो नुदों 5% मावदों बिथाङा। खिन्थु 5% मावना मा जानो रायजो राजानि जिथुनाखि लुबैनाय हास्थायनाय बा सोलिनो सुबिदा उसुबिदा बिथांमोना बेफोरखौथ' सुफुंनो हायाखैना। जोंनो रायजो राजाखौ मोजाङै सिबिलांनाय सोरबायदि न'खरा माबायदि सोलिदों बा सोरबायदि गामियाव माबायदि मा दुखु दाहाजों खैफोदजों खस्थ' दाहा मोननानै दं बेफोरखौ खबर लानोसो बिथांमोना जोंनिफ्राय भट बिनानै गामि हाबफैनानै बिथांमोना जोंनियाव आखाइ नाजावफैदोंमोन दा। जोङो बिनि थाखायसो बिथांमोनखौ जों रायजो राजाफोरखौ नायनोसो बिथांमोनखौ जोङो जोंनि आखाइ आसिजों थुनानै बिथांमोनखौ जोङो भट थुनानै देरहाहोदोंमोन बा देरहायाखै बिथाङा आं बुङो बेखौबो बिथाङा देरहायाखै। जोंहा हाग्रामा सारा 17था बिएफआव देरहादों प्रमदआ 12था बिएफआव देरहादों। जोङो बे 20नि एक्जेक्ट फलखौ नायोब्ला जोंहा दासिमहालागै हाग्रामा सारानो सरकारखौ दाफिनगोन आरो जोङो बेखौ रोखा बुंनो हायो जे हाग्रामा सारखौ जोङो दाथिना बुंनो हायो जे बिथाङा जेरैबाबो बे 2025आव जेरैबाबो सरकाराव फैफिनगोन। बेनि थाखायनो आं हाग्रामा सारखौ जोङो अरायसम जोङो दिनै जिथुनाखि आशीर्बाद रेलि बे रेलियाव जोङो बिथांखौ जोङो आफा बोराइ बाथौनियाव अबंलावरिनियाव जों आर'ज गाबख'नानै बुङो जे बिथाङा जेरैबाबो देरहासार जानांगौ BTCखौ गोदोनि बायदि खुंथायाव लाबोफिननांगौ। जों बिनि थाखाय सारनो जोङो हाजासे रोजासे साबायखर बावनानै लोगोसे जोङो आफा बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनानै बोर सारस्रि होयो। रायजो राजाफोरा दिनै बिनि थाखायनो गोसोआव दुखु मोननानै गोसोआव गाबखांनानै दिनै हाग्रामा सारजों मानि थाखाय दिनै फैफिनदों मानि थाखाय हाग्रामा सारखौ मोननो हास्थायफिनदों बेनो मेन जाहोना बेनो जे प्रमदआ गावनि आइडिय'लजि गावनि माने केरियारनि गावनि जाथि खुरमानि बाय बाहागिनि माने केरियारनि थाखायसो गाव पावाराव फैनो बेखिनि सिस्टेमखौ मावदोंमोन। बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा गासिबो जाथायफोरखौ गासिबो नुनानै दिनै माने जोंनि रायजो राजाफ्रा BTC हालामनि रायजो राजाफ्रा पुनर माने हाग्रामा सारखौ पावाराव फैफिननो थाखाय
दिनै हाग्रामा सारजों जयनिं हाबाफारियाव लोब लोब दिनै सापर्ट होफैदों आरो बिथाङा जिथुनाखि जाख्ल'नाय गैयै सरकार होनना बुंदों जों दिनै रोखा रोखा नुदों जों इउपिपिएलनि सासे कर्मी हिसाबै जोंखौनो थगायदों बिसिडिसि लेभेलाव दिनै बिसिडिसि लेभेलाव जि फैयो जों दिनैसिमहालागै जोंखौ रावबो आसिथुना बुंनो हानाय नङा नोंथाङा ओरै मोन्दों होन मोन्दों फेन मोन्दों होननानै जों दिनैसिमहालागै इउपिपिएल सरकारनिफ्राय जोङो थाइसेबो फैसा मोनजायाखै जों आइबिएस जोङो बेसेबां बार हरदोंमोन जोङो आइबिएसआबो जोंनि नामाव दिनैसिमहालागै गैया बेनि थाखाय जों अतिरथ' दुखु मोन्दों अतिरथ' निन्दा खालामदों जोङो बिथांमोना जाहाथे गोजोननि सरकार होनै पाब्लिकखौ बिदि थगायनो बिदि मिसलेस खालामनो नाजानाङाथों जोङो धिक्कार होयो आरो मालाबाबो बर' रायजो राजा बर' फिसाफोरखौ बेफोरबायदि जाथायाव लाबोनाङाथों जाहाथे जा मावनो गोसो जादों मोजां मावलांथों गावनि थासान्दियाव चान्स गैयाबा सिरियै जिरायनानै बिर'धि पार्टियाव मा मावनांगौ बेखौ बुंलांबाय थादों बिथांमोना होमबा प्रमद बर' सरकारा दानि इउपिपिएल सोलिबाय थानाय सरकारा खाथां जेनसिगोन नामा एबाराव जेननाया खाथां आं डाइरेक्ट बुङो 20,000नि जिथुनाखि एक्जेक्ट फलखौ नायोबा प्रमदआ ओरैनो जेनखानाय हाग्रामा सारनि 17था प्रमदनि 12था बेजों खुनु मिलाया आरो दिनै जिथुनाखि दा जाथाय सिटुएसन जागासिनो बे सिटुएसनखौ नायोब्ला जोङो आरोबाव इउपिपिएलखौ गाज्रि मोननाय रायजो राजाफोर ओंखारगासिनो गावसोरनो गाज्रि मोनना लादों जोङो गाज्रि मोनाखै गावसोरनो गाज्रि मोनदों गावसोरनि नेम निति गावसोरनि फिल'सफि आइडिय'लजिखौनो जों गाज्रि मोननानै दिनै बिथांमोनखौ हगारनो गोनां बाध्य जादों